गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय आरो आङो गिबियावनो जोंनि आसाम सरकार आरो लोगोसे जोंनि गासै बर' माहारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावगोन बे समाव जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा बेखौ जे 10,000नि बांसिन फैगौ 17 जानुवारि खालि बेखौ दिन्थिफुंगोन आरो बे दिन्थिफुंनायखौ मोनसे बिमुं होनाय जादों बागुरुम्बा दोहौ होननानै आरो इंराजियावबा नोङो बागुरुम्बा वेब होननानै बुंदों बेखौ दा बेयो जों बहुत एक्साइटेड जानानै दं धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहा 350 सासे मोसाखावरि बिथांमोना बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे दामग्रा देग्रा बिथांमोनाबो बाहागो लागोन दा जोङो बहुत एक्साइटेड जानानै दङ दा जोङो जिल्ला हिसाबै प्रिपारेसनखौ जों गोबां खालामगासिनो दङ सिगांनिफ्राय जों खालामबोबाय थादों आरो दा फ्राय जोंना प्रिपारेसना जाजोब्बाय दा फैगौ जोङो 11 अक्ट'खालि 11 जानुवारि अक्ट'खालि जोङो गुवाहाटि फारसे जोङो रावना होगोन दा बेनि थाखायनो गासैबो नैबे बागुरुम्बा दोरोङारि मोसानाया जाहाथे मोनसे रेकर्ड जानानै थायो आं आसा खालामो जाहाथे आसाम सरकारा बेखौ मुलुग दरबाराव मोनसे गिनिस वर्ल्ड रेकर्ड बुक रेकर्डआव जाहाथे बेखौ थिसननो नाजायो नाथाय मोनसे खोनाबाय थादों जाहाथे जोंनि बे मोसानायखौ रेकर्ड नङा होननानै बुंबाय थादों नाथाय वर्ल्ड रेकर्डआव थिसननो हागोन आं बेखौ आसा खालामो आरो आसाम सरकार आरो जोंनि गासैबो माहारिफोरखौ आङो बेखौ खावलायनो थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय जिल्लानि दैदेनगिरि हिसाबै आं खावलायनाय जासिदों। दा जोंनि नैबे बागुरुम्बा जिथु दोहौ बे मोसानायनि प्रिपारेसन बा ट्रेनार हिसाबै प्रिपारेसनखौ दैदेननो थाखाय ट्रेनार हिसाबै जोंहा बाक्सा जिल्लानिफ्राय जोंहा 7 सफैनो हादों आरो लोगोसे उदालगुरि जिल्लानिफ्राय जोंहा 3 आरो जोंनि जिल्लायाव जोंहा गासै 6 जोंहा ट्रेनार दङ बिथांमोनाबो बेयाव खोब मुखुब जानानै दङ दा बिथांमोनानो नैबे प्रिपारेसनखौ दैदेनबाय दङ।